बिटिआर हाग्रा बिफाननि गोख्रों नोजोर हरनि समावनो लाख रांनि बेसेन गोसा सालनि बाथाम जब्द बिसमुरि हाग्रा रैखाथि बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव हमजादों 2 लाखसो रांनि हाखाव जानाय साल बिफांनि बाथाम थांनाय हरनि 9:30 रिंगासोआव खाबु नागिरना AS 26 AC 0767 अनजिमानि गंसे टाटा मबाइल गारिया सिखावै लानानै फैखोमादोंमोन बेसेन गोसा साल बिफांनि बाथामफोरखौ नाथाय बिसमुरि हाग्रा रैखाथि बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव सालाखाथि ओनसोलाव गारिजों लोगोसेनो गासै दंफांफोरखौ हमनो हायो हाग्रा बिफाननि मावथिफोरा हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा फोरमायनाय बादिब्ला हमजानाय गारिया 10 दानसोल' जादोंमोन थामहिनबा दासिमबो गोदानैनो दं लोगोसेनो हमजानाय गासै साल दंफां हाखावनायनि बाथामफोरनि बेसेनखौ खमैबो 2 लाखनिबो बारा जागोन होननानै फोरमायदों हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा बाजासेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।